हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो जोबोद इम्परटेन्ट आरो जोबोद पपुलार आथिखालाव सोलिबाय थानाय जोबोद पपुलार मोनसे टपिक लाबोदों बे जाहैबाय क्रिप्ट' कारेन्सि आरो बिनिनो बिटकइन दा बे बिटकइन आरो क्रिप्ट' कारेन्सि दा बिनि बागै नोंथांमोनहा मा बुस्थु बियो माबोरै जायो माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेफोरनि बागै नोंथांमोननो डिटेल्स खिन्थानो लानाय जादों दा बेखायनो बियो मोनसे अनलाइन आर्निं बिजनेस आरो बियो अनलाइन बिजनेस जिहेतु दा बिनि थाखायनो जायफोर नोंथांमोना अनलाइन बिजनेसनि सायाव गोसो गैया एबा एसेबो खोनासंनो गोसो गैया नोंथांमोना नायाब्लाबो जागोन बेखौ आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामखाबाय मानो होनब्ला गोबाङानो बेफोराव इन्टारेस्टेड गैया नाथाय जायफ्रा इन्टारेस्ट एबा जायफ्रा मिथिनो लुबैदों नोंथांमोनहा बेनि बागै बे भिडिअखौ जोबजासिम नायनो हानाय जागोन आरो बुजिना लानो हानाय जागोन दा बेयाव फैदो जोङो नुनो मोननाय जागोन बाहाय बिटकइननि सोमोन्दै लागोन क्रिप्ट' कारेन्सिनि आन्दाराव थानाय आरो बे बिटकइना मा बेनि बागै जोङो जिहेतु मिथिगोन दा बेयाव नोंथांमोनहा बेयाव आंखौ साननो नाङा बिटकइननि आं सासे सेनियर बा जुनियर सासे मेम्बार एबा बेयाव थानाय मोनसे इनभेस्टर दा बेखायनो नोंथांमोनहा बेबायदि साननांलाया जायखिजाया नाथाय नोंथांमोननो आं बेखौ बुंनो नागिरदों दा बेनि बेसिक नलेज नोंथांमोनहा मिथिगोन मानो होनबा मिथिनानै थानायनिफ्राय गुबुन जेबो साबसिन गैया मिथिनानै थानांगोन माब्लाबा समाव नोंथाङा बिनि बागै नायनो गोनां जागोन दा जेखि जाया फैदो जों नायदिनि बाहाय मा होननाय जादों जोङो मिथिना लादिनि लोगोफोर क्रिप्ट' कारेन्सिया जादों मोनसे अनलाइन इनभेस्टमेन्ट बिजनेस जाय रांनि गेजेरजों जायो आरो जेराव बियो बायलाय फानलाय खालामजायो माने इनभेस्टबो खालामजागोन आरो बायलाय फानलायबो खालामजानो हागोन नोंथांमोनहा बेखौ गोसोबा आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बेखौ ट्रेनजेक्सनबो खालामनो हानाय जागोन आरो बियो नाथाय मोनसे प्रडाक्ट बेस नङा प्रडाक्टआ जाहैबाय जाय नोंथांमोनहा बेखौ आखाइजों प्रडाक्ट दांनो मोनगोन माने मुवा बेसादफोर दांनो मोनगोन बायलाय फानलाय खालामनो हागोन नोंनि आखायाव फैगोन बे नङा बियो बे खालि अनलाइननि गेजेरजोंनो जायो दा बे आरो बेखायनो बियो क्रिप्ट' आरो क्रिप्ट'आ जाहैबाय नोंथांमोनहा नुगोन क्रिप्ट' कारेन्सिया जाहैबाय कारेन्सिखौथ' नोंथांमोनहा मिथिगौ बेयो जाहैबाय रां आरो बिनिफ्राय क्रिप्ट'आ जाहैबाय बियो मोनसे प्रडाक्ट नाथाय बे प्रडाक्टबाबो माबे अनलाइन हिसाबैसो थायो बेखौ जोङो आखाइजों प्रेक्टिकेलि जों दांनो मोननाय जाया आरो जेखौ नोंथांमोनहा बिटकइन हिसाबै नोंथांमोनहा नुगोन दा स्क्रिनाव आरो जोबथारनायाव नुगोन दा बेबादि मोनसेल' बियो प्रडाक्ट सिस्टेम बुजिनानै ला बेयो मोनसे प्रडाक्ट आरो बेनिफ्राय बिनिनो सायाव थानाय कारेन्सि एबा रां दा बिनि सायावनो बिजनेस जागोन आरो दा बे मोनसे नाथाय बेफोरखौ खामानि मावनो थाखाय नोंथांमोनहा माखासे अनलाइन एप्लिकेसननि गेजेरजोंसो हागोन एबा बिनि थ्रुयैसो थांनो नांगोन आरो बे हिसाबैसो बियो गासैबो जाजोबगोन आरो जायो बियो मोनसे वालेट बादि जागोन जाय नोंथांमोनहा अनलाइन जायफोरा बिजनेस गेलेयो एबा अनलाइन जायफोरहा एप्लिकेसन बाहायो पारचेस खालामनायानो जा सेल खालामनायानो जा बेयाव नोंथांमोनहा जिहेतु फैसाफोर दङ बेयो जोंना वालेट हिसाबै जमा जायो आरो बेजोंनो बायनो हायो बा फाननो हायो एबा ट्रेनजेक्सन खालामनो हायो दा बे वालेट हिसाबै बियो वालेट बादि थागोन नाथाय एक्जाक्ट वालेट नङा बियो नाथाय वालेट हिसाबै थागोन आरो वालेट बादियै नोंथांमोना बुजिगोन बेखौनो दानिया नाथाय वालेट हिसाबै जोंनि जे बायलाय फानलाय जों जिहेतु एप्लिकेसन बाहायो जेनेबा गुबुन गुबुन एप्लिकेसनफोर जायफ्रा अनलाइन बिजनेस खालामो दा बियो माने इनक्रिस जाया एबा बारायलाङा आरो खमायाबो जेराव दं नोंथाङा बेनो थागोन नाथाय नैबे क्रिप्ट' कारेन्सिनि जिहेतु वालेटनि जिहेतु रां नों इनभेस्ट खालामनाय बियो इनक्रिस बारायलांगोनबो आरो माब्लाबा खमायनोबो हागौ जुदि बिजनेसनि सायाव बियो बेस जागोन दानिया फैदो बाव दङ क्रिप्ट'आ कारेन्सिया मा एबा क्रिप्ट' कारेन्सि माखौ बुङो जों एसेबाबो हमनो हानाय जाबाय दानिया बेनि सिङाव थानाय जों माखौ लानो नागिरदों बे जाहैबाय बिटकइननि सायाव दा बे बिटकइननि सायाव नोंथांमोनहा मिथिनो हानाय जागोन फैदो नायदिनि दा बिटकइननि दिहुननाया जाबाय 2009 मायथाइयाव जादोंमोन आरो बेखौ सात'शि नाकाम'ट' मुंनि सासे मानसिया बेखौ दिहुनदोंमोन वेदार बेखौ जोंनो मानसि ना कम्पानिनि नाम बेनि सोमोन्दै बेयाव डिटेल्स नुनाय मोननाय जायाखै जेखि जाया मानो सात'शि नाकाम'ट' बिथाङा दिहुनदों बेयो दिहुननाय जादों बेखौ 2009 मायथाइयाव दाना बे बिटकइनआ सावगारियाव नोंथांमोनहा जेरै नुदों बेबादिनो मोनसे नुनायाव फैसा बादिया नुदों नाथाय बियो मोनसे प्रडाक्टल' आरो बे प्रडाक्टआ दहाय बुंखाबाय अनलाइननि गेजेरजोंसो जायो बेखौ ना आखाइजों दांनो मोनगोन ना मागोन माने प्रेक्टिकेलि मोननाय जाया दा बिनि सायावनो मोनसे मा दङ बेलेन्स एबा रां दङ आरोखि बिनि सायावनो मोनसे रां थायो दानिया नायदो मा बुस्थु बियो दा बे बिटकइननि दिहुननाया सिगाङाव जेखौ दिहुनदों बेनो माने लिमिटेड बियो बारायलांबायबो थाया जखाया थारमाने बिटकइनआ बारायलांबायबो थाया खमायाबो बे जाहैबाय जेराव होनाय दङ 21 मिलियनल' होनाय दङ एबा 21 मिलियन थारमाने इन्डियानाव जुदि काउन्ट खालामो बेखौ 2 crore 10,000 जागोन आरो 2 crore 10,000 जागोन बियो 21 मिलियन हिसाबै दा
दा दिहुनजेननाय समाव बेबादि बिटकइनफोरनि मोनसे बिटकइननि बेसेना माने 1 रांनिबो जोबोद खमसिनमोन आरो बै समाव 2009आव 1 रांनिबो जोबोद खमसिनमोन बे बिटकइननि बेसेना। नाथाय दा बियो बांनानै अदेबानि 2021आव आथिखालाव 2021आव बियो बे बिटकइन मोनसेनि बेसेना प्राइसआ इन्डियान रुपिस हिसाबै लायोबा 43,06,098 सामथिं जाहैबाय। 43,06,098 सामथिं। नाथाय बियो 2009आव 1 रुपिनिबो बिल'मोन। दानिया थारमाने मा बुजिखो जोङो मोनसे समाव 2019आव जुदि सोरबा सासे मानसिया बे बिटकइनखौ मोनसे बायनानै एबा इनभेस्ट खालामनानै दोनदोंमोनब्ला दा बियो आथिखालाव 43,06,098 सामथिं बियो बिनि बेसेनखौ मोननो हाफैसिगौमोन। माने ओरैबायदि इनक्रिस जाबोबाय बे 2009निफ्राय आथिखालाव 2021 जोबोद गोलाव बोसोर नङा बियो नोंथांमोनहानो नुदों जोंनि गेजेरावनो सोलिगासिनो दङ बावथ्राखै बियो। दा नोंथाङाबो आन्दाज खालामनानै गोमोदों जानांगौ आरो फोथायनो गोब्राब मोनदों जानांगौ। नाथाय नोंथांमोनहा आंनि बाथ्राखौ बुजियाखैबा एबा नोंथांमोनहा फोथायनो हायाखैबा नोंथांमोनहा सार्च खालामनानै नाय, गावबागावबो सार्च खालामनानै नाय इन्टारनेटनि थ्रुयै गासैबो खोथाखौ नोंथांमोनहा क्लियार मोनगोन। दानिया बिनि थाखाय नोंथांमोनहा माब्रै बेबायदि एसेग्राम बारायनो हाखो एबा माब्रै बारायो बिनि सायाव नोंथांमोनहा गोमोदों जानांगौ। नाथाय दा बिनि थाखाय नोंथांमोननो आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनो आरो जोबोद गोरलै बे एग्जाम्पला। बे जाहैबाय जोङो बाजाराव जोंनियाव दा मा दङ, जोङो वाइल्ड एनिमेलफोरखौ जों बुथारनो मोना, जों बयबो मिथिगौ। नाथाय वाइल्ड एनिमेलफोरखौ जोङो गोबां जानो मोजां मोनो, जेरै मै बेदर। गोबाङानो मै बेदर मोजां मोनो। दानिया मोनसे बाजाराव स्रिट स्रोद सासे मानसिया मै बेदर फानफैबाय 10 केजि अजननि मै बेदर लाबोदों। दा बे मै बेदर लाबोनायाव बिथाङा फाननो हागोन ना हाया, बाजार फिसायाव लाबोनाय आरो फानखोमानायनि खोथा, फाननो हागोन ना हाया साननानै बिथाङा पार केजि जुदि 100 रुपिसाव हगारबाय। दानिया अब्ला बिनि बेसेना मा जाखो, पार केजि 100 रुपिसावनो मोन्दों आरोखि मोनसे मै बेदरखौ। दानिया जाय मानसिनो जासिजेननानै होदोंमोन बिथाङा लानो लाया फोथायनो गोब्राब मोननानै नायदोंमोन। नाथाय उनावहाय नुनो मोनबाय बियो मै बेदरानो 100 रुपिसनि मोनबाय। दानिया बिनि 100 रुपिसनि मै बेदर लानायखौ नुनानै बियो सासे सानै मानसिनि खिन्थाबाय आरो बे खिन्थाजानाय मानसियाबो लांफैबाय नोंमारगौ मै बेदरानो। दानिया अब्ला फारि फारि लाइन फैनानै सानै साथाम मानसिफोर फैबाय थायोब्ला दानिया बायग्राफ्रा जुदि बांबाय जिहेतु, अब्ला बै मै बेदर फानग्राया मा खालामगोन, बेनि प्राइसखौ 100 रुपिसनिफ्राय 200आव बियो थिखोगोन आरो 200आव थिखोनानै नुयै नुफैबाय मानसिफ्रा मा जाफैबाय, बेदराबो लांगासिनो 10 केजियाव 10 केजियाव जुदि मा जाबाय 7 बा 8 केजियानो जुदि फानजाबाय बा 6, 5 खावसेनि बाराया फानजाबाय जिहेतु हमनानै ला। ओमफ्राय बेखिनि समावहायबो जुदि सेरब्रै सेरबा बा सेरथामा बाखि जानानै दङ एबा आग्लायनानै दङ फानजाबावनांगौ, नाथाय बायग्राफ्रा जुदि 10-20सा मानसिफोर फैबाय, अब्ला मा जागोन, दा बे बेदरखौ सेलायलायगोन। बेदरखौ जुदि सेलायलायोबा मा जागोन, बेनि प्राइसखौ सोर खालामनाय नङा, फानग्राया थि खालामनाय नङा। मा खालामगोन, आङो नोंनो 200 केजिबा 200 पार केजि 200बा नोंनो आङो 300 केजि होनोसै, आंनो बेदरखौ हरदो, बियो बुंगोन। नाथाय आरो बेखिनि समावनो गुबुन सासे मानसिया होनगोन, नङा आं 400 होगोन, आंनो हरदो। आरो नङा, बेनिफ्राय आरो सोरबा चेलेन्ज खालामनानै बुंगोन 500 होनानै बियो लानानै थागोन। सोरबाया लानानै थांसै 500। अब्ला नायदो नोंथांमोना नुनो मोननाय जादों मोनसे लिमिटेड आरो बयनिबो थाखाय नांगौ बादि जानानै थानाय मोनसे फिसा बेदरनि नोंथांमोननि एग्जाम्पल होदों। दा बेयाव सोर थिखोगासिनो दङ, जाय फानफैदों सेलार, बिथाङाबो बेखौ खालामाखै जे बे मै बेदरनि बेसेना 100निफ्राय 500 थांदों बा 1000बो थांनो हागौ जानो हागौ। दा बेखौ सोर खालामगोन, बायग्रायानो खालामगोन, बायग्रायानो खालामदों। बायग्रायानो चेलेन्ज खालामलायनानै गावजों गाव बेखौ खालामगासिनो दङ। थिग बेबादिनो बिटकइननि बेसेनाबो बारायबोदों होनदों, जेराव इनभेस्टमेन्ट खालामग्राफोरा गोबां जादों आरो बे इनभेस्टमेन्ट खालामग्राफोरा सोलायलायबोनाय जादों। आरो जाय इनभेस्टमेन्ट खालामनायफोरा नोंहा नर्माल मानसिफोरनि अनगायैबो गेदेर बिजनेसमेन, गेदेर कम्पानिफ्राबो बेयाव आखाइ होदों। बेखायनो बे क्रिप्ट' कारेन्सि एबा बिटकइननि जिहेतु प्राइस, बेयो जोबोद इनक्रिस जानायनिफ्राय जाबोदों आरो आथिखालाव नोंथांमोनहा नुनो मोनबाय 2009नि 1 रुपिसनि बिल', बेनिफ्राय जोङो दा नुनो मोनबाय 2021आव जेराव मिनिमाम 43 लाख। अब्ला साननानै नायदो, आरो बियो दा 2021नि उनावहाय जुदि 10 इयार्स जुदि बेक जालांबावोबा बेसेबां जागोन।
बेखौ नोंथांमोना सन्देह खालामनो हानाय जागोन। नाथाय बे बाथ्राखौबो बुंनो नांगोन जे 43 लाखनिफ्राय बियो एबाब जालांबाय थागोन बेबो नङा, मालाबा खमायनोबो हागौ, बेखौ आं सियर जों बुंनो हाया। नाथाय नोंथांमोनहा जिथु ट्रेन्ड नुदों 2009निफ्राय 2021नि ट्रेन्ड नोंथांमोनहा जिथु नायगोन अब्ला नुनो मोननाय जागोन बियो मालाबाबो माने डाउनाव थांफिननाय जायाखै, अदेबानि बारायबोगासिनो दङ आरो। दा बे हिसाब दा नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ मा बुस्थु बियो। दानिया गासै बाथ्राखौ मिथिनानै नोंथांमोनहा जुदि बुजिबायब्ला आरो बेयाव इनभेस्ट खालामनो गोसोब्ला आरो बिनि बागै एसे सुलु लानो गोसोब्ला नोंथांमोनहा मा खालामनांगोन, दा बिनि थाखाय गोबां एप्लिकेसनफोर दङ आरो बे एप्लिकेसनफोरनि गेजेराव वाजिरिक्स बे मोनसे नोंथांमोनहा नुदों WAZIRX बे मोनसे एप्लिकेसन आरो बे एप्लिकेसना नोंथांमोनहा एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनांगोन एबा नोंथांमोना डाइरेक्ट साइन आप खालामनो हानाय जागोन। दा बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेजों थांनानै खालामनो हागोन। आरो बिनि अनगायैबो मोननै मोनथाम दङ जायफोरखौ नोंथांमोना नागिरबा मोनगोन। नाथाय नैबे मोनसे एप्लिकेसनखौ नोंथांमोननि थाखाय सुबिदानि थाखाय आं बेखौ खिन्थानानै होनाय जादों आरो बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव डाइरेक्टलि मोनगोन, बेजों थांनानै साइन आप खालामनानै लानो हानाय जागोन। आरो नङाबा एप्लिकेसनखौ प्ले स्ट'रावबो मोनो, डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो साइन आप खालामनांगोन। जिखि जाया मानो बिनि लिंकजों नोंथांमोना थांदो गोरलैयैनो। दा बे मोनसे दानिया बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोनहा नोंथांनि मबाइल नाम्बारजों अन मबाइल नाम्बार जाय नोंथांमोना इनभेस्ट खालामनायाव गोबां डकुमेन्ट भेरिफाइड खालामनो गोनां दंबा डकुमेन्टफोर नोंथांमोना होनो नांगोन। दा रिकुवेस्ट खालामनायाव बेयाव नोंथांमोनहा नोंनिनो होगोन जिहेतु, बेखायनो मबाइल नाम्बारखौ रंलि मालायनिखौ होनो नाङा, गावबा गावनिखौ हो। दा बे मबाइल नाम्बारजों रेजिस्ट्रेसन खालामनांगोन, बिनिफ्राय साइन आप खालामनानै लानांगोन आरो जेब्लाना साइन आप खालामनांगोन अब्ला बेवहाय KYC फर्म फिलआप खालामनांगन। बे KYCनि थाखाय नोंथांमोना माखासे डकुमेन्ट होनो नांगोन, साबमिट खालामनो नांगोन। बेफोर जाहैबाय जेरैहाय पान कार्ड, ओमफ्राय अपसनेल दङ बाहाय माखासेया आधार कार्ड, ड्राइभिं आरो पासपर्ट बेफोरनि गेजेराव। आरो एकाउन्ट डिटेल्सआ नोंथांनि मास्टखा, मानो होनबा एकाउन्टनि थ्रुयैसो नोंथाङा बाहाय इनभेस्ट खालामगोन आरो ट्रेनजेक्सन खालामगोन जिहेतु, बेखायनो एकाउन्ट डिटेल्स मास्ट। बेनिफ्राय फट' बायदिसिना बेयाव नोंथांमोना हाबबा नुनो मोननाय जागोन आरो बेफोरखौ नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनांगोन आरो। दा बे गासै बाथ्रा नोंथांमोनहा बेसिक मिथिनो हानाय जाबाय। जुदि गोसो दंबा नोंथांमोना खालामनो हागोन, बेयो जाहैबाय गावबा गावनि सायाव। दानिया बिनि अनगायैबो नोंथांमोना जुदि फेस टु फेस साबसिनै आरो बांसिनै जुदि नोंथांमोना एक्सपिरियेन्स पार्सनजों जुदि मिथिनो गोसो दंब्ला बाहाय नोंथांमोनहा सासे आंनि मोजां लोगो दं, बेजों थांनानै नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बे बिथांनि कन्टेक्टखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। दा बे हिसाबै बेयाव थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। जुदि जायफोरहा गोसोथार, जायफोरहा साबसिनै मिथिथारनो लुबैदों आरो इनभेस्ट खालामनो गोसो जादों, गोसो गुदुं, नोंथांमोना बेखौ खबर लानो हानाय जागोन। दा बिथाङा एक्सपिरियेन्स पार्सन आरो बेजों सोमोन्दो थानाय, बेखायनो नोंथांमोना बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। जेखि जाया मानो नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ, बुजियाखैबा खेबसे फार्स्ट टु लास्ट खोनासंफिनबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।